नंगौ दायो बे समाव आं दंफैयो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे उदालगुरि जिल्लानि बालिसान्दा होननाय नैबे दिनै मुसलमानफोरनि दिनै बेवहाय दिनै माखासे रामजान सोलिबाय थादों। बेजों लोगोसे दिनै UPPLनि दिनै इयुथ सेन्ट्रेलनि दिनै राकेश ब्रह्म दिनै सार बिथाङा दिनै गावनि माखासे बे हान्जा सरनाय कार रेलियाव दिनै बिथाङा दिनै बेबायदि माखासे मुसलमानफोरजों दिनै मोगा मोगि दिनै बेबायदिनो लोगो हमनाय बिसोरनि दुखु सुखु रायलायनायखौ जों दिनै बे समाव जों नुनो मोनो। बे समाव खावलाय केमेरा पार्सन देखायनो थाखाय थोङैनो बे समाव माखासे दिनै UPPL केन्डिडेट दिनै माखासेफ्रा दिनै आरो रायजो राजाफोर जों दिनै गोबां बेबायदिनो माखासे ओंखाम मुथासे जानाय रामजानखौ जों नुनो मोनो। आं खावलाय केमेरा पार्सन देखायनो थाखाय बे समावहाय गोबां बेबायदिनो दा जाबाय थानाय जों नुनो मोनदों। आं खावलाय केमेरा देखायनो थाखाय थोङैनो बे समावहाय जों नुनो मोनदों दिनै बेबायदिनो गोबां दिनै हान्जा सरनाय बिदिनो कार रेलिखौ लानानै बे समाव स्टपेज खालामनानै दिनै बिथाङा जों नुदों। आं बे समाव खावलायो केमेरा पार्सन देखायनो बे समाव जों माखासे राकेश ब्रह्म सारजों माखासे जों कुइसन खालामनो मोगा मोगि बाथ्रा मिथिनाय नंगौ सार बे समाव आं नोंथांनो माखासे बाथ्रा मिथिनो दिनै नोंथाङा गोबां मेगा जासिन दिनै गोबां खस्थ' खालामनानै दिनै कार रेलि बेबायदि जों लानाय नुदों सार बेनि उनाव मा बुंनो सार थांनाय समाव जि रोखोमनि जोंनि जे रिजाल्ट BTC इलेक्सनाव हाग्रामा महिलारि बिथाङा मुसलमाननि रायजो राजानि 80% भट लानानै 4 लाखनिबो बारा भट लानानै बिथाङा रायजोफोरखौ प्रतिश्रुति होदोंमोन जे हानि पाट्टाखौ बिराद थाबैनो होगोन 6 मासावनो आरो 2 लाख थाखा सेंग्राफोरनो होगोन होननानै बुंदोंमोन। खिन्थु बे खोथाखौनो मुसलमानफ्रा मोनदोंना मोनाखै, मुसलमान भाइफ्रा मोनदोंना मोनाखै हानि पाट्टा, बे खोथाखौ जों न'खर न'खर थांना सोंहैदों। आरो 1964नि जि कागज बिलाइ नागिरो सार्कोल अफिसाव, बे खोथाया नंगौना नङा, रायजो राजाया बेजों माने बेसेबां हेरेस मोनदों, बे खोथाखौ आं सोंनो थांदों। नंगौ दिनैनि दिनाव 1964नि कागज जायहा देखायनो हाया बेयाव थागिबि होननानै बे बिथांमोनानो हानि पाट्टा मोननो हाया, बे खोथाखौ जों फोरमान मोनदों। सार नुनो मोनदों थांनाय नोंथांमोननि सरकार थानाय समाव बिथांमोना गोबां मोनसे एनाउन्समेन्ट खालामदोंमोन जे मुसलमानफोरनि गामियाव जे कुनु दिन NDA जाया होनना नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सआव थाया होनना बुंदों। आरो गोबां मुसलमानफोर बे समाव बुंदोंमोन जे जोंनो बे बोसोरखौ नाङा, मानो होनबा जों रैखाथिखौ नांगौ होनदोंमोन। बाट नुनो मोनो बे समाव जे एलायन्सआव थाबाय। बेयो मुसलमान समाजजों गाद्दारि खालामदों। खारन बेनि मोनसे स्ल'गान दंमोन जे BJP हाथाव आरो UPPL हाथाव BTC बासाव, आरो मुसलमान भाइफ्रा बेखौ बिराद नंगौ सानना लादोंमोन। बिथांमोनहा बुजिदोंमोन जे नंगौ UPPLआबो BJPजों थाफायो आरो बिसोरजों UPPLनो भट होनाय माने BJPनो भट होनाय होननानै बिथांमोनहा गिनानै पुरा भटखौ BPFनो बुदोंमोन। खिन्थु भट लाखांनायनि उनावनो बिथाङाबो जों मोनथिनाय बायदि गासिबो बे BJPजों जगदान जाहैदों आरो मुसलमानफोरनि मोन्थायखौ बिथांमोननि जि माने गोसोनि बोलोमोन बेखौ सिगिफिनदों, बे खोथाखौ जों हमदांनो हादों। आरो नुनो मोनो सार गोबां दिनै नोंथांमोननि जिखिनि पार्पस CM प्रमद बर बिथाङा दिनै MP जाबाय राज्यसभानि, बाट बिथां दिनै अपोजिसन पार्टिनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जोंहा खुनु डिसपुट दिल्लीजों खोथा गैया, BTCआवसो उन्नयन जानांगौ, BTCजोंसो मावनो हागोन होनना बुंदों। बेनि बेलायाव सार मा फोरमायनो सानदों? बे नंखाय, बेयो माने जिखिनि खोथा बाथ्राखौ बे बुंगासिनो दं, बे एकदम माने सासे बेफारि हिसाबै गावनो गावखौ जिहेतु सिनायथि लाखायो, बेफारिफोरनि खोथाखौ बे बुंगासिनो दङ। बेयो जोंनि ओनसोलाव जिखिनि रां बिथाङा खांनानै मोनो बा BTCआव जि माने आसनिनि सायाव पारसेन्ट मोनो, बिनि सायाव बिथाङा जेबो साननो रोङा। रायजो सभानि MPआ जोंनि बर'फोरनि सिमांमोन, बड'फानि जि सिमांमोन जे माने बर' माहारिखौ गेरेमसा माहारि प्रिथिबियाव देखायनांगौ बा बानायनांगौ। आरो बेखायनो जाय सोद्रोमाफ्रा गावनि गोसो सिंनिफ्राय बर' हारिखौ मोजां मोनो, बे मालाबा BTCआव थानानै सिन्डिकेटनिफ्राय फैसा खांनाय खोथाखौ सिन्था खालामा। बे मालाबाबो सरकारि पारसेन्टेज फैसा लानानै गावनि न' बिल्डिं बानायनाय, गावनि पार्टिखौ फिनायनि खोथाखौ साना। बे अराय माने हारिनि खोथा सानो। बेखायनो जों बे बाराव 3 जि माने रायजो सभानि सांसद मोनदों, बे जोंनि बर' जिउआव, गासैबो बर' सुबुंनि जिउआवनो बे मोनसे माने जारिमिन। बेबायदि आरो जोंनि जिउआव जों बेबायदि 3 MP जों नुनाय नङा। आरो बे जोंनो दरखार। जोङो मालाबाबो जों BTCनि राजनितिकनिसायबो बांसिन जोंनि 5,000 सुबुंनि जि थैनायनि सुबुं थैनायनि माने गोथां सुबुं थैनायनि जि मोन्थाय, जायनि जाहोनाव थैदोंमोन, बेनोखा जे जोङो भारत सरकारनिफ्राय बांसिननिफ्राय बांसिन पावार लाबोनानै
125 एमेन्डमेन्टफोर बायदि बिल जि बिलानोखि जोंनि समस्थियाव जेरै 80,000 बहाबा 90,000 दङ जों जेरावनोखि मिथिगौ काउन्सिलनि समस्थिया 40,000 45,000 बा 50,000नि एसे गोजानाव थायो जोंना 80-90,000 1 लाखहालागै दङ जोंनि समस्थिखौ जुदि जोङो बारायनो हायोबा जोंना डेभेलपनि खामानिया जोबोद बारा जागोन बेखायनो 60टा समस्ति बानायनांगौआ जोंनि थाखाय प्रायरिटिथार आरो बिनि बादैबो डाइरेक्ट फान्डिं सबसे गिदिर खोथाया जाहैबाय दिनै आसामाव जियानो सरकार जाया मानो बे सरकाराव बिथांमोना फान्डिं खालामना हरोबासो जों बिटिसिआव दिनै एसे एनै खामानिखौ मावनो हायो जेब्ला सेन्ट्रेलानो फान्डिं खालामगोन बियो मर पावारफुल जागोन बेखायनो जोंनि एग्रिमेन्टखौ मोगथां महर खालामनो बिटिसि बिएलटिनि एकर्डखौबो मोगथां महर खालामनो आरो बिटिआर सुक्तिखौबो मोगथां महर खालामनो थाखायनो जोंनो 3 एमपिखौ नांगौ बा जोंनो एमपि नांथारगौ बेसो जोंनि गोनांथि सार बुंनो सानोमोन नोंथांमोना दिनै 5 बोसोराव गोबां दिनै अपोजिसन पार्टि दिनै जानानै एक्जिस्टिं बिपिएफ सरकारखौ माखासे गोबां लामाखौ दिन्थिबोबाय होनना बुंनो सानदों नामा मानो होनबा गोबां दिनै सरसा सोलिबाय थादों हाथाइ बाजारे जे बिथांमोना 5 बोसोरनि बायदि माने स्पिड गैयै ओरैबायदि स्पिडआव मावबाय जे बिथांमोना खालि दिल्लील' मिथिगौ आरो हाइ लेभेलजों खारबाय थादों होनना बुंदोंमोन माखासे नोंथांमोना फोरोंमोना फैदों नामा ना बे बाथ्रायाथ' नोंखागौ मानो नङा जोङो हाइ लेभेलजों खारनायाथ' जोंना बे जोंनि गोरोंथि दिनै जोंनि गोरोंथिखायसो दिनै जोङो नरेन्द्र मदि बिथांखौनो होन अमित शाह बिथांखौनो होन दिल्लीनि जेसेबां बुरजा हम मिनिस्टार माबा राजनाथ सिंखौनो बुं जों खैबार बा टाइम जोङो माने जों बिटिसिआव लाबोदों बे जोंनि माने मोनदांनाय पावार दिनै दिल्ली जुदि गैयाबा दिनै नोंनि आसामा बोरै सोलिगोन आरो आसाम नङाबा नों बिटिसिखौनो सोलिनो हाया बे साधारन सिम्पोल मेथामेटिक्स बा सिम्पोल मोनसे ट्रेक बेखौ बियो 3 जोङो बिधान सभा माबा लक सभायाव एमपि मोननायखाय गाव लाजिदों जे गावनि समाव सासेबो बियो एमपि मोनफेराखै बेखौनो बे रायजोफोरखौ उल्थायै फोरमायनो थाखाय बे नाटकखौ हाग्रामा महिला खालाम बेनि बेलायाव दिनै गोबाङानो दिनै स्किल डेभेलपमेन्ट बेलायाव दिनै 2 लाखखौ मोननायनि बेलायाव खायफा खुसि जादों खायफा दुखु मोनदों बाट स्किल डेभेलपमेन्ट होननाय 17 इयार्सआवहाय खोनाफेराखै होनदोंमोन बेनि बेलायाव दिनै नोंथाङा मा बुजियो बेथ' नंखाय बेयो आं आगोलावबो बुंखादों बियो मोनबा गेरेन्टिनि भितराव मोनसे गेरेन्टिया बेनोमोन जे बिधान सभा इलेक्सनाव जिखिनि फैसा नांगौ जायो सरकारि फैसाखौ बाहायनो थाखाय बिथाङा गावनि प्राइमारिनि प्रेसिडेन्टनियाव सासेनावनो 20 लाख 15 लाख भिसिडिसिनि मेम्बारनाव 15 लाख 20 लाख फैसा गासैबो फैसाखौ सोहरना दोननानै नैबे इलेक्सनाव बिधान सभा इलेक्सनाव बाहायनायनि बे मोनसे बिराद गिदिर पलिसिमोन बेखौ बियो इयुथ होनना बुंदों खुनु बिटिसिनि इयुथआ दासिमहालागै थाइसेबो थाखा मोनाखै जा मोनदों बे जाहैबाय बे बिपिएफनि दैदेनगिरि मेम्बार भिसिडिसि चेयारमेन प्राइमारिनि ब्लकनि गावसोरनि बेन्दोंआवनो रानना लानायसो मोनसे स्किम आरो